खुलुमबाय लोगोफोर गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे जेब्लानो आङो भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन खाथि गासा सावनाय एबा खाथि फोरबोनि सायाव देग्लायनि बे जानो गोनां खाथि गासा सावनाय एबा खाथि फोरबोआ माब्ला जागोन एबा मा अक्ट'आवहाय जागोन आं बेखौ नोंथांमोननो फोरमायना होसै लोगोफोर नोंथांमोना जायफोर इन्टारेस्टेड भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांनो हागोन लोगोफोर ओरैनोथ' बुंनो थाङोब्ला जोङो खाथि गासा सावनाय एबा खाथि फोरबोखौ जोङो एसामिसावहाय कंगालि बिहु एबा खाथि बिहु होननानैबो मिथिनाय जायो लोगोफोर खाथि गासा फोरबोआ माब्लानिफ्राय फालिजादोंमोन एबा माब्लानिफ्राय बर' हारियाव खुलुमबोजादोंमोन होननानै बुङोब्ला जोङो जेब्लानाखि बर' हारिया बे संसाराव एबा बे बुहुमावहाय जोनोम लाजेनदोंमोन एबा बे बुहुमावहाय संसार जाजेनदोंमोन बै समनिफ्रायनो बर' हारिया बे खाथि गासा फोरबोखौ फालिदोंमोन होननानैबो जों बुंनो हायो लोगोफोर मानोना बे खाथि गासा फोरबोआ आबादारिफोरजों नागारनो हायै मोनसे सोमोन्दो गोनां मोनसे फोरबो लोगोफोर जायखौ आबादारिफोरा जाय फुजाखौ आबादारिफोरा एंगारनानै माब्लाबाबो न'खर संसार दानायावहाय सोलिलांनो हाया देग्लायनि जानो गोनां खाथि गासा एबा खाथि फोरबोआ माब्ला जागोन होनोब्ला लोगोफोर बे देग्लायनि 2025 मायथाइनि 8 अक्ट'बरावहाय जागोन बे देग्लायनि खाथि गासा फोरबोआ ओमफ्राय बे खाथि गासा फोरबोआव नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोङो जायफोर बिथांमोनाहाय दैज्लांनि समाव माइ आबाद मावो बिथांमोननि थाखाय बे फोरबोआ एंगारनो हायै मोनसे फोरबो जायखौ जोङो बिमा लक्ष्मी एबा बाबा कार्तिकखौ नाम लानानै जोङो आबादथिलियाव एबा आबाद फोथारावहाय बिथांमोननि मुङै जोङो आलारि बाथि एबा जेवारि बाथि सावनानै जोंनि दैज्लांनि समाव मावनाय माइ आबादा मोजाङै मोजां जानानै मोजाङै मोजां न'आवहाय सौहैयो बेखौ दिथा खालामनानै जोङो आनान गसाइ बिमा लक्ष्मी आरो बाबा कार्तिकखौ बिथा खालामनानै जोङो खुलुमनाय जायो एबा सिबिनाय जायो लोगोफोर बेनि अनगायैबो जोंनि बर' हारिनि गासैबो सुबुंफोरानो जायफोर बिथांमोना हिन्दु धर्मनि मानसि एबा जायफोर बिथांमोना ब्रह्म धर्म एबा ब्रह्म धर्मनि अनगायैबो जायफोर बिथांमोना बाथौ सिबियारि बिथांमोनाबो बे खाथि गासा एबा खाथि फोरबोखौहाय फालिनायखौ जोङो नुनो मोननाय जायो ओमफ्राय जेब्लानाखि खाथि फुजा जायो अब्लानाखि जोंनि बर' हारिनि गासैबो न'खरावनो जोङो न'खर आलारि बाथि एबा जेवारि बाथि सावनानैबो जोङो आनान गसाइखौ बिथा खालामनानै जोङो खुलुमनायखौ नुनो मोननाय जायो लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअनि आपडेटआ लोगोफोर जायफोर बिथांमोना बे देग्लायनि जानो गोनां 2025 मायथाइयावहाय जानो गोनां खाथि फुजा एबा खाथि फोरबोनि बादै मिथियाखैमोन एसेब्लाबो मिथिनो हाबाय बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ आरो जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आङो जेब्लानो भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो